मानगिरिद प्रमद बर' बिथांनि बानजायनाय आरो दैदेननायाव दिनै जोंनि UPPL सरकारा फरेस्ट बिफाननिफ्राय टुरिजिम डिपार्टमेन्टजों फोनांजाबनानै बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ मोनसे कनफारेन्स खुंदों। बेनि गेजेरजों जोंनि BTCनि जेसेबां मानि हाग्रा बिफान हाग्रानि समायना नुथाय आरो बे हाग्राया जे टुरिजिम बिफानाव मोनसे मैखोम मोनसे जोंनि माहारि दानाय जोंनि रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय बिहोमा होनो हायो बेखौ जोङो नेशनेल इन्टारनेशनेलनि फोरमायनायनि थांखिजोंनो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। ओरैनोथ' खामानिखौ जों बोसोरथामल'सो जादों मावनायाथ' मावनांगौ खामानियाथ' गोबां दङ। 17 बोसोराव आगोलनि सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ जों बयबो मिथिखागौ। गतिके गाहामै सोरांफिननानै आगोलनि जेसेबां मानि गोरोन्थि जालांनाय बेफोरखौ दिनै जोङो सोदांनायनि दायित्वखौ लाबाय आरो लानो गोनां जाखादों। मानोना बर' फिसा हिसाबै बे हालामनि जोंबो साफा सोद्रोमा हिसाबै जोंहा मावनांगौ दायित्व दं। बे खामानिया जाफुंलांबाय थागोन। साभाबिक जानाया साभाबिक मानोना जिब जुनारनि अनजिमाया बारायलांदों। हाग्रा बंग्राखौ सुबुं माहारिया दाननायनिफ्राय दानै फोजोबलांनो नागिरदों। गतिके जिब जुनारा बहा थागोन बे जिब जुनारा गामियाव फैनानै मानसिजों कनफ्लिक्ट जानाया साभाबिक। जिहेतु मानासाव आथिखालाव माबा मोनसे गोदान प्रजेक्ट दं नामा? मानासनि सिङावथ' बिदि प्रजेक्ट लानो हाया। बे नेसनेल पार्क नेसनेल पार्कनि सिङावहाय माबा मोनसे मावनो हानायनि बेफोरबायदि खामानि थाया। गतिके जोङो हाग्रा बिफानखौ मोजाङै जोङो मेन पावारखौ बारायनानै माबोरै जोंनि हिउमेन इलेफेन्ट कनफ्लिक्टखौ खमायनो हायो बेनिसो जों हाबाफारि लानो गोनां। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।